हेलो फ्रेंड्स, दिनै जों बे भिडियो डिस्कस खालामगोन सासे यूट्यूबर जानोब्ला जोंनियाव मा बेसाद थानांगौ, लोगोसे मा एप्लिकेशन जोंनि फनाव थानो नांगौ, बेनि बागै जों बेहाय बे भिडियो मिथिनानै लागोन। जों सासे यूट्यूबर जानोब्ला जों गिबियाव केटेगरिखौ जों सेलेक्ट खालामनानै लानांगोन। जोङो जानला मानला भिडियो खालामबा बेफोरबायदिबा जानाय नङा। जों केटेगरिखौ सेलेक्ट खालामनांगौ। जोङो मानि सायाव जोङो भिडियो खालामगोन, ना जोङो ब्लगनि सायाव बानायगोन, ना एजुकेशननि सायाव, ना कुकिंनि सायाव, ना जोङो माबा मोनसे निउस होनो नागिरदों, थिग बेफोरबायदिना टेक्निकेलनि सायाव बेफोरबायदि जोङो मोनसे केटेगरिखौ सेलेक्ट खालामनांगोन जे आं आमुगनि सायाव भिडियो खालामगोन। नों मबे केटेगरियाव नोङो एक्सपार्ट बा नोङो मिथिगौ नलेज दोङो बेनि सायाव नोङो भिडियो खालामनो हायो। बेजों लोगोसे जोङो किसुमान बुस्थु नांगौ जायो जोंनो सासे यूट्यूबर जानोब्ला। बेयो मा बेसाद नांगौ, लोगोसे मा एप्लिकेशन, बेनि बागै एसे जोङो डिस्कास खालामगोन। दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे घन्टिनि सावगारियाव थुनाव जाहाथे गोदान नटिफिकेशन नोंथांमोना मोननो हायो। बिदिब्ला जोङो भिडियोखौ जागायदोनि। सासे नोङो यूट्यूबर जानांगौब्ला गिबि नाम्बार 1आव नोंनियाव गंसे मबाइल थानो नांगोन। जोङो लेपटप बा पीसी गैयाब्लाबो जोङो मबाइल थायोब्लानो जों बेजोंनो सासे यूट्यूबर जानो हायो। मबाइलजों लोगोसे नोङो मोनसे जीमेल आईडी नोङो एकाउन्ट खुलिनानै लानो नांगोन। बिनि उनाव जोङो बेवहाय यूट्यूबाव जोङो एकाउन्ट आरामसे जोङो खुलिनो हागोन। बेनिफ्राय जोङो जोंनि यूट्यूब चेनेलखौ बेनिफ्रायनो जोङो जागायनो हागोन। नाथाय जागायनायनि उनावबो जोंहा गोबां बेहाय बुस्थु नांबावगौ जानानै फैयो। बेनि उनाव जोङो गिबियाव जोंनो बिदिब्ला नांगोन YT स्टुडियो, यूट्यूबनि स्टुडियो। बे एप्लिकेशनखौ जोंनो नांगोन। बे एप्लिकेशननि थ्रुयै जोङो गोबां बेवहाय थाम्बनेलखौ जोङो आपल'ड खालामनो हायो, डिस्क्रिप्शन जोङो लिरनो हायो। जोङो जोंनि भिउसफोरखौ बेहाय गासैयावबो जोङो YT स्टुडियोआव जोङो नुनाय जायो। बिदिब्ला जोंनो गिबियाव बेखौ नांथारगोन, YT स्टुडियोखौ, यूट्यूबनि स्टुडियोखौ जोंनो नांथारगोन। बेनिफ्राय आङो बिदिब्ला नैथियाव लागोन बेवहाय एडिटिं एप। जोङो भिडियोखौ बानायगोन बा जोङो स्क्रिन रेकर्डिं खालामगोन थिगानो, खिन्थु जोङो बेखौ ओरैनो आपल'ड खालामनानै जोङो होनो हायो। बेनि थाखाय जोंनो मोनसे नांगोन एडिटिं एप। बिदिब्ला बेहाय गोबां एडिटिं एप दं। प्ले स्ट'रावबो जोङो गोबाङै मोननो थाङो। नाथाय आं स्पेसियेलि बेहाय आङो काइनमास्टारखौ बाहायनाय जायो। काइनमास्टारा बेहाय पेड भार्जनबो दं आरो बेहाय फ्रि भार्जनबो दं। बेहाय आं फ्रि भार्जनखौ बांसिन इउज खालामनाय जायो। जोङो गिबि फैजेननाय नालाय जोङो फ्रि भार्जनखौनो जोङो बाहायनो नांगौ। बेहायबो जोङो गोबां बेहाय फांसन मोननाय जायो भिडियो एडिटिंनि एपनि थाखाय। बिदिब्ला नैथियाव जाहैबाय एडिटिं एप, जोंनियाव थानो नांथारगोन। बेखौ जोङो एडिटिं बानायब्लासो बेहाय जोङो नायनो मोजां जायो। ओरैनो जोङो डाइरेक्ट रेकर्डिं खालामनानै आपल'ड खालामनो हाया। बेनिफ्राय थामथियाव दोङो जोंहा थाम्बनेल बानायनोबो जोंनो मोनसे एप्लिकेशन नांगौ जायो। बेहायबो गोबां एप्लिकेशन दङ। पेड भार्जनबो दं बेबो, बेनिफ्राय फ्रि भार्जनबो दं। नाथाय आं बेहाय फ्रि भार्जनखौ बाहायनाय जायो। बेनो आं जिथु बाहायो बेनि एप्लिकेशननि नामानो जाहैबाय पिक्सआर्ट। बेयो जोबोद मोजां। बेहाय फ्रि भार्जनावनो गोबां बेहाय फांसन मोननाय जायो। नोंथांमोना जुदि मोजां इनिख्रुइ मोनोब्ला नोंथांमोना फ्रि भार्जनाव बाहायनो हागोन। बे नङा जे आं जेखौ बाहायो बेखौ बाहायनाय, जेखौ मोनो मोजां बेखौनो जोङो लानो हागोन थाम्बनेल बानायनायनि थाखाय। बिदिब्ला जों ब्रैथियाव दङ एक्स रेकर्डार। आं बेखौ एक्स रेकर्डारखौ बाहायो स्क्रिनिं रेकर्डिंनि थाखाय, जोंनो बेखौबो नांथारगौ। जों जिथु एक्स रेकर्डार आं जेखौ बाहायो बेखौ प्ले स्ट'राव मोननो थाङा। बेखौ जुदि जों गुगोलाव टाइप खालामोब्लासो जों बेखौ मोननो हायो। मानो होनब्ला आं बेखौ बाहायनानै जोबोद मोजां मोनो। स्क्रिन रेकर्डिंनि थाखाय बेयो जोबोद मोजां। नेक्स्टआव दोङो बिदिब्ला बेहाय जोङो मोनसे माइक नांगोन। जोङो माइकआ दामिकनिबो दं, 2025निबो दं। नाथाय बेहाय जोङो 200-300नि माइक बायब्लाबो जोंनि अडिअ' कुवालिटिखौ जोङो मोजां खालामनो हायो।
बिदिब्ला जों बेहाय 200-300नि जों अनलाइनावबो अर्डार खालामनानै जों अडिअ क्वालिटिनि थाखाय जों बेखौ लानो हागोन। जोङो एसे खरसावनो जोङो बेहाय इउटुबार जानो थाखाय जोङो रेडि जानो हागोन। जुदि नोंथांमोना बुङोब्ला जोङो काइनमास्टाराव माबोरैहाय जों भिडिअखौ एडिटिं खालामो बेनि बागै भिडिअ बानायनानै लाबोगोन। नोंथांमोना जुदि बुङोब्ला कमेन्ट बक्सआव नोंथांमोना लिरोब्ला माबोरै जों एडिटिं बानायो भिडिअखौ, थाम्बनेलखौ जों माबोरैहाय बानायनाय जायो बेफोरनि बागै मोनसे मोनसे आङो भिडिअ लानानै फैगोन। नाथाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै होनो नांगोन। बिदिब्ला जोङो जिथु भ्लग भिडिअ बानायनाय जोंनो बेहाय जोंनि केमेरानि गोनांथि गैलाया। जोंहा मबाइलनि जिथु केमेरा बे केमेराजोंनो जोङो सोलिलांनो हायो। आजिखालि जोङो 10,000 15,000यावनो जोंनि मोजां केमेरानि जोङो मबाइल बायनानै मोनो। बिदिब्ला बेजोंनो जोङो सोलिलांनो हायो। गिबिनि थाखाय गोदान इउटुबारनि थाखाय बेखिनियानो सोलियो। बिदिब्ला निस्सय नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ। दिनै भिडिअ बेखिनियानो। मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।